खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारिया गोख्रों बाथ्रा बुंदों बिथाङा जोंखौ बादा होनो हानाय दोलो जों नुनो मोनाखै होननानै बाथ्रा बुंदों बे समाव जयन्त बसुमतारिया बुंथिदों जे जोंखौ थामहिनबा गावखौ बे समाव बादा होनो हानाय रावबो गैला होननानै बाथ्रा बुंदों मानोना रावखौबो नुवाखै होननानै बाथ्रा बुंदों बिथां जयन्त बसुमतारिया जोंनि एनडिए हिसाबै देरहानाया जोबोद रोखा क'क्राझाराव बेयाव सोरबाखौ आरोबाव माबा मोनसे जोंखौ बादा होनो हानाय सक्ति बेखौ दिनैनि थारिखआव नुनो मोननाय जाया फैगौ 7 मेआव जानो गोनां जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव आं देरहानाया रोखा जाबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां जयन्त बसुमतारिया बिथाङा बुंबावदों जे 70% मोनखांनायनि उनाव आरोबाव सोरजोंबा आं बादायबावनाय थागोन बेखौ आं नुहुराखै होननानै बाथ्रा बुंदों बा सानाखै होननानै बाथ्रा बुंदों बिथां जयन्त बसुमतारिया 70% भट मोननो थांगासिनो दं आरो 70% भट मोनखांनायनि उनाव आरोबाव सोरजोंबा बादायबावनांगौ थागोन आं बेखौ सानाखै मानोना एनडिए हिसाबै जों जोबोद मोजां मोनसे थासारियाव दं दिनै 70% बिथाङा जुदि भट मोनखायोब्ला आरो गुबुनजों बादा होबावनो बा गुबुनजों बादायलायबावनांगौ बेफोरबायदि आं नुहुराखै होननानै बाथ्रा बुंदों बिथां जयन्त बसुमतारिया जों आथिखालाव एनडिएनि हिसाबाव जोबोद मोजां थासारियाव दं एनडिए जेराव एजिपि बिजेपि आरो इउपिपिएल बे जथाय सोरखार खालामनाय बियो जोबोद मोजां दङ आरो बियो मोजां थासारियाव दं होननानै बुंदों आरो गुबुन जायगायाव बे समाव बिसायख'थि फोसावदिंआबो बे समाव गोख्रों जाबाय दं होननानै बाथ्रा बुंदों बिथां जयन्त बसुमतारिया जोंनि एनडिए हिसाबै आं देरहागोना बा जों देरहागोना रोखा जाखाबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां जयन्त बसुमतारिया बिथाङा बुंदों दि एनडिए हिसाबै एनडिएनि बिथाङा बिजाथि गसंखांनायनि उनाव बिथाङा आं देरहागोना रोखा जाखाबाय होननानै बुंदों मानोना 70% भटखौ एनडिए मोनखागोन आरो गुबुन फारसेजों नोजोर होयोब्ला एनडिए हिसाबै दा जोबोद मोजाङै थासारियाव दं होननानै बाथ्रा बुंदों जायनि थाखायनो बिथाङा देरहागोना रोखा जाबाय होननानै बाथ्रा बुंदों जयन्त बसुमतारिया बेनि अनगायैबो बिथाङा बुंबावदों जोंखौ बादा होनो हानाय दोलो जों नुनो मोनाखै जोंखौ बादा होनो हानाय जे दोलो नुनो मोनाखै होननानै बाथ्रा बुंदों बिथां जयन्त बसुमतारिया एनडिएनि बिजाथि बिथां जयन्त बसुमतारिया गोख्रों बाथ्राजों बुंथिदों जे जोंखौ बादा होनो हानाय रावबो दोलो जों नुनो मोनाखै होननानै बाथ्रा बुंदों मानोना गोलाव सम थामहिनबा एजिपि बिजेपि आरो इउपिपिएल जे जथाय नैबे समाव बिसायख'थिखौ गेलेदों आरो बे समाव गुबुन जायगाफोराव बिसायख'थिनि जे फोसावदिं बे फोसावदिङा गोख्रोङै जाबाय थादों आरो बे समावनो जयन्त बसुमतारिया रोखा बाथ्रा बुंदों जे 70% भटखौ मोनगोन बा एनडिएनि बिजाथि बिथां जयन्त बसुमतारिया गाव मोनगोन होननानै बुंदों आरो बे 70% जुदि भट मोनखायोब्ला गुबुनजों जुजिलायनाय माबा मोनसे थागोन बेफोर बाथ्राखौ बिथाङा रोखायै बुंदों जे रावजोंबो बेफोरबायदि बादायलायनाय जानाय नंला मानोना 70% भटआनो मोनखासिगोन होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बे बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों होबाय गोजोन्थों जोंनि एनडिए हिसाबै देरहानाया जोबोद रोखा क'क्राझाराव बेयाव सोरबाखौ आरोबाव माबा मोनसे जोंखौ बादा होनो हानाय सक्ति बेखौ दिनैनि थारिखआव नुनो मोननाय जाया जोंनि एनडिए हिसाबै देरहानाया जोबोद रोखा क'क्राझाराव बेयाव सोरबाखौ आरोबाव माबा मोनसे जोंखौ बादा होनो हानाय सक्ति बेखौ दिनैनि थारिखआव नुनो मोननाय जाया 70% भट मोननो थांगासिनो दं आरो 70% भट मोनखांनायनि उनाव आरोबाव सोरजोंबा बादायबावनांगौ थागोन आं बेखौ सानाखै मानोना एनडिए हिसाबै जों जोबोद मोजां मोनसे थासारियाव दं दिनै 70% भट मोननो थांगासिनो दं आरो 70% भट मोनखांनायनि उनाव आरोबाव सोरजोंबा बादायबावनांगौ थागोन आं बेखौ सानाखै मानोना एनडिए हिसाबै जों जोबोद मोजां मोनसे थासारियाव दं दिनै मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों चिरां जिल्ला बेंटल गेट
227 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।